आच्छा दिनैनि नैबे जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि मिरुनि गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालिनि नैबे गोथार थानसालियावहाय नुजाथिफैनो हानाय खौरां लाफैगिरि नोंथांमोननिसिम आङो गोजोननायखौ जासिग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोननि चेनेलखौ नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौबो खुलुमहरनाय जाबाय। दुलाराय गुदि बाथौ आफादनि खेराइ बिजिरसंसालिनि सासे मासिगिरि हिसाबै दा आंनि दिनैनि बुंनो लानाय गुबै थांखियानो जाहैबाय जे नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि जाहाथे मिरुनि हा बे मिरुनि हायावहाय जोंहा मोनसे दुलाराय गुदि बाथौ आफादनि ट्रेडिसनेल मोनसे गेट लुफुंबाय थादों। बे ट्रेडिसनेल गेटखौहाय जोङो मा होनो बेखौ डनेसन हिसाबैसो जोङो मावफुंनाय जादों। बेवहाय स्किम हिसाबै जोङो लानानै खामानि मावनो मोननाय जायाखै। दा बेनिखायनो आङो दिनैहाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो खावलायनो नागिरदों जोंनि साफ्रोमबो बुलि बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा बा जोंनि बुलि बाथौ सिबियारिनि सारमोन मेडाममोन गोरों गोरा प्रफेसारफोर लेक्सारारफोर थिकादारफोर कन्ट्रेक्टारफोर जे नोंथांमोना अननानै नैबे जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि मिरुनि मोनसे ट्रेडिसनेल दरखं मोखां गेट बे गेटआवहाय लुफुंनो थाखाय आङो सासे बेखौ मावफुंगिरि हिसाबै बा मासिगिरि हिसाबै आङो आखाइ खबजबै खावलायदों बा रिकुवेस्ट खालामदों अननानै जाहाथे बयबो बेहाय जुदि दान हरो। दा बे दान हरनायानो जाहैबाय आं मोनसे जोंनि गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालिनि मोनसे एकाउन्ट दंखायो जोंहा बे एकाउन्टआवनो नोंथांमोना सोना हरनो हागोन। दा बेखौहाय बिथांमोना एड खालामना होगोन। दा बेनिखायनो आङो साफ्रोमबो अल आसाम आरो अल इण्डियायाव थानाय जोंनि बुलि बाथौ सिबियारिल' नङा बाथौ सिबियारि हिसाबैनो बा बर' हिसाबैनो जोंनि नैबे कारिगावआव थानाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि मिरुनि दरखं मोखां जे दा कन्स्ट्राक्सन जाबाय थादों दा मावबाय थादों बे मावफुंनायाव जाहाथे मदद हरनो थाखाय जाहाथे बयबो नैबे एकाउन्ट नाम्बाराव सोनानै हरनो हायो। बेखिनिखौ आङो दिनैनि नैबे जिसेथि जे मा होनो दुलाराय गुदि बाथौ आफादनि मोनसे स्पेसियेल कनभेनसन स्पेसियेल सावरायनाय बियो थांनाय जानुवारिनि 11 फेब्रुवारिनि 1-2 जानुवारिनि 31 आरो फेब्रुवारिनि 1-2 मोनसे बेवहाय जालांनाय मोनसे कनभेनसनावहाय जोंहा स्पेसियेल माने थान्दै सावरायनाया माखासे प्रब्लेमनि थाखाय उसुबिदानि थाखाय बाव साक्सेस जाबोआखै। बेनिखायनो दिनैहाय मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय दसजन मेम्बार लानानै मिरुनि दैदेनगिरिखौ लानानै दिनै बे कारिगावनि गोथार थानसालियाव बा दुलाराय गुदि बाथौ आफादनि मिरुनि हायावनो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारि लानायनि गेजेरजों आङो दिनैहाय साफ्रोमबो बर' रायजो राजा इन्टेलेक्सुयेल थिकादार आरो प्रफेसार सारमोनखौहाय जोंनि नैबे दरखं मोखांखौ लुफुंनायखौ मदद हरनो थाखाय बा साक्सेस महर मोनहोनो थाखाय नोंथांमोना डनेसन हरगोन बे एकाउन्ट नाम्बाराव सोनानै हरगोन बेखिनिखौ मिजिंथिबाय। जोबथानायावहाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि मोनफ्रोमबो खामानिफ्रा जायखि जेरावखि मावफुङा मानो बियो अरायबो साक्सेस जाथों। आफा बोराइ बाथौआ बेखौ मदद होथों। बेनिखायनो बे गेट लुफुंनायावबो आफा बोराइ बाथौनि अननायाव नोंथांमोना बयबो मदद हरगोन बेखिनिखौ मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ दोनथ' जाबाय। थेंक इउ।